candidate Jibrino Sirang Dino ex secretary MJPS Sarko Sinajina Kaulaibai लोगोसे गांसे आर'नाइजों बरायनो खावलायबाय लोगोसे मोनसे समनि कक्लाबारि समस्तिनि बारग' सिनायथिखौ नांगुरै खावलायबाय साथियासे मुसलपुर जिल्ला UPPL हादराव सम्पादक नरजनाल दा दङ गोबिन्द बसुमतारी बि गेवलां UPPL नि बिथाङा सासे साबायखर थाबाय खावलायबाय रामदास बसुमतारी साबायखर थाबाय थेंकिउ नायहाब जेल सिंह बसुमतारी बि जोंफुर गामिया सान्तिपुर सतीश बसुमतारी बि गामिया माजुरमाखा बिजित दैमारि दि देंखो कुलदीप सरगियारि एस करलेट गामिया भकपुर हाकिम ब्रह्म बि हांखुर गामिया कन्दरगाव पवन बर' बि गोस्राव गामिया बखाग्रा मुसाहारि एम गामिया माजुरमाखा जिंदाबाद